आं इतिमध्ये आंनि बक्तव्यनि गेजेरजों बुंखाबाय जों शान्ति आरो खौसेथि लाबोनायनि थाखाय दिनै बिथांमोना जे प्रयास खालायदों सेस्था खालायदों जों बेखौनो आरो लोगो लाफानानै थारैनो शान्ति आरो खौसेथि फैदों जातिनि गेजेरावहाय जों बेखौ लुबैदों नंखाय आरोखि जोंनि बोथोराव मा रोखोमनि मोनसे डिस्टार्ब नांलायनाय खमलायनाय अशान्ति जाहाथे फैया आरो एनो जोंनियावल' नङा गथै बिश्वआवनो जाहाथे फैया जों बेखौ लुबैदों आरोखि आरो बिथां लुबैनायखौ जोङो आं बेवहाय आंनि बक्तव्यनि गेजेरजों इतिमध्ये जाहिर खालायबाय सार आथिखालाव जे जोङो नुनो मोनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो बर' हारिनि सुबुंफोरा बे हारिनि सिनस्रि हिसाबैहाय बासिनानै लानाय जायो बा बुंनाय जायो दा गोबां बेनि एगेन्स्टआवनो माखासे मानसिफोरखौ जोङो नुनोबो मोनो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौहाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोनो दा बिसोरखौ मा खावलायहरो दा सोर मा बुंदों सोर एगेन्स्ट बुंदों जोंहा बेवहाय दुखु खोथाना गैया खिन्थु दुलाराय बर' फरायसा मोनसे जातिनि मुदा अर्गेनाइजेसन बियो जे न' लुनोब्ला न'खौ नोङो हा खोखांनानै इन्जुर होखांनानै उखुम बानायो उखुमनि गोजौआव जेब्ला मुदाखौ खोबो होमबासो न'आ कमप्लिट जायो दा बेखौ जों होनना बुंनांगोन बर' जातिनि थाखाय बियो मोनसे मुदा अर्गेनाइजेसन बे मुदाखौ जोंखौ जेरै लिड खालायदों थारैनो बेखौबो बाख्नायथाव आरो बेबायदि जुदि खालायलाङोब्ला आं दहायबो बुंखाबाय बे बोरायनो रोङा अर्गेनाइजेसना बे थाबाय थागोन आरो मावबाय थागोन जातिनि थाखाय आरोखि गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFBM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFBM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोल'जि टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFBM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन